गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनि आन्दाराव जों मोनब्रै जन खालामदों खेलाखौ जिहेतु टीमा बहुत दङ मोनसे जायगायावनो खालामोबा बहुत दिन लायो दा ओंखायनो मोनब्रै जनाव जों भाग खालामनानै खासियाबारियाव मोनसे श्रीरामपुराव मोनसे कसुगावआव मोनसे आरो गसाइगावआव मोनसे जन खालामदों आरोखि मोनब्रै जन बे मोनब्रै जनाव खेला सोलिगासिनो दङ इन्टार क्लाब लिग गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि आन्दाराव दा बे लिगाव दिनै खासियाबारियाव माने जोबथा मोनसे खेला बे जोबथा खेलायाव मोननै टीमा बाहागो लादों मोनसेया गलाब क्लाब आरो मोनसेया सुगुनजना फुलकुमारि टीम बिसोर माने मोननै टीमा गेलेयै गेलेयै फार्स्ट राउन्डनिफ्राय गेलेयै दिनै बिसोर फाइनाल गेलेगोन जाय बेहाय देरहागोन बिसोर बि डिभिजननिफ्राय ए डिभिजनाव थांगोन आरो गसाइगाव ए डिभिजनाव गेलेहैगोन आरोखि बेवहाय फैनानै आं सिगांनो खासियाबारिनि जायफोर बे टुर्नामेन्टनि अर्गेनाइजिं कमिटि बिथांमोनखौ आङो थोजासे साबायखर बावनो नागिरदों बिथांमोनहा दिनै आंखौ गाहाय आलासि हिसाबै बेवहाय लेंहरदों आरो आं सानो माने जेरै थांनाय बोसोराव बेवहाय माने खेलाया मोजाङै जानानै थांदों बे आर'नाइ फिल्डआव आरो देग्लायबो जोबथा दिनै जिहेतु खेला आरो दर्शकफ्रा जथेस्थ' बेवहाय फैदों नायनो आरो बिथांमोनहा थांनाय बारावबो मोजाङै माने डिसिप्लिन भाबै नायनानै थांदों दाबो आं आसा खालामो माने जोंनि दर्शकफ्रा खेलाखौ मोजाङै उपभग खालामनानै थांगोन टीमाव आङो अल इन्डिया फुटबल फेडारेसनाव एक्जिकिउटिभ कमिटियाव बहुत बोसोर दंमोन जों नायबाय अनेक थाखा फैसा खरस खालामनानैबो बाहेरायावबो लांबाय इन्डियान टीमखौ एक्सप'जारनि जुनै खिन्थु माने हथात टीमा मोजां जायो दावखोयो आरो हथात नामिफिनो दा जोबोद खस्थ' खालामबावनांगोन वार्ल्ड कापआव सौहैनो थाखाय बाखि देशा जेरोखोम दाबो सौहैनो हायाखै खिन्थु भारतआव जों आसा खालामदोंमोन इसेबां लक्ष लक्ष कौटि मानसि दङ बिनि बिथोराव मोजां प्लेयार ओंखारनानै वार्ल्ड काप बादि मोनसे खेलायाव गेलेहैनो हागोन इन्डियाया बेखौ जों आसा खालामदोंमोन नाथाय जों नुनो मोन्दों फिसा माने देश माने मानसिया खुब खम देश जेनेबा पर्तुगाल फ्रान्स बेफोरबादि माने देशआव मानसि खम खिन्थु बिथांमोनहा गुदिनिफ्रायनो माने वार्ल्ड काप गेलेबोगासिनो दं इन्डिया दिनैसिम क्वालिफाइ जानो हायाखै जों इन्टार क्लाबाव माने एक्सुवेलि बे मोनसे जोंनि नियम आसाम फुटबलनि जे प्रत्येक क्लाबानो जाय रेजिस्टार्ड क्लाब बिथांमोनहा माने लिगाव पार्टिसिपेट खालामनांगौ आरो जायफोर बेवहाय एस'सिएसन दं जेनेबा जों गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशना लिग सालायनाया मेन्डेटरि सालायथारनांगौ आरोखि बोसोराव दा जों मेन्डेटरि हिसाबै लिगखौ सालायदों जिहेतु जोंना क्लाबा बहुत बुरजा दं दा ओंखायनो जों मोनब्रै जनाव भाग खालामनानै गेलेहोदों थाब फोजोबनो थाखाय दिनै बेवहाय जोंहा खासियाबारि जिथु जन बे जनाव दिनै फाइनाल खेला आरो हयथ' कयेक दिन परे कसुगाव श्रीरामपुर आरो गसाइगावआवबो फाइनाल जासिगोन आरोखि